दिनैहाय जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल हान्जानिफ्राय उदालगुरियावहाय खौरांगिरि बिथांमोनजोंहाय जोंनि रादाय बिलाइनि सायाव सावरायलायनाय, सोंनाय फिननाय बा सुबुरुन लानायनि मोनसे हाबाफारि लानाय जायो। बेयाव जोंनि रादाय बिलाइयाव गाहायै मुंख'नो गोनां माखासे जायफोर रादाय बेफोरखौ दिनै जोंनि खौरांगिरि बिथांमोननो मिथिहोनाय जायो। गिबियावनो जोंहा दान मोनथाम उन जोंनि देरहालांनाय बिजाथिफोरा गावनि बियाबाव थांनानै रायजोनि दरबार जनता दरबार जों जायखौ बुंदों बेखौ खालामहैनांगोन। दिनैनि थारिखआव रायजोफ्रा गावनि बिजाथिखौ नागिरनानै मोननो थाङा, सेन्देल फैथा जामलांजोबो, थेवबो बिथांमोनखौ लोगो मोना। दा एबार जोंनि बिपिएलनि सरकार फैयोब्ला बे जिनिसा सोलायनो थांगासिनो दङ। रायजोफ्रा नागिरनांगौ गैला, जोंनि रायजोनि बिजाथियानो थांनानै रायजोनाव जोंनि बिफानारिनि जायफोर अफिसारफोर दं, बिफानारिफोर दं, बिथांमोनखौ लानानै मोनफ्रोमबो समस्थियावहाय जनता दरबार खालामहैनांगोन आरो रायजोनि अभाब अभियोगखौ जायगायावनो फोजोबस्रांनो नाजानांगोन। नैथियाव जोंहा सरकारखौहाय इन्टारनेटनि दारै सालायनाय जागोन। बेयाव मोननै धरननि लाब जागोन। दिनैनि थारिखआव जोङो गावनि मोन्थायखौ बबेयाव मोनहैनांगौ, बबे मावख'आव थांबा मोनगोन बेखौ मिथिनो मोना। दा जोंनि मोनफ्रोमबो मबाइलावनो इन्टारनेट दङ। दा जोंनि जेसेबां 47 बिफानफोर फैगोन जोंनि बिटिआर सरकाराव, मोनफ्रोमबो बिफाननि जे स्किमफोर दङ बेखौहाय मबाइलाव सेरबानो बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव मोनसे फिसा फिस दोननाय जागोन। दिनै थांलाय फैलाय हान्था मेलायाव, जानाय लोंनायाव बे स्किमखौ मोननो थाखाय गोबां रां बाहायनो गोनां जायो। दा बे रांखौ बाहायनांला। बे मोनसे 25 रां बा 50 रां मोनसे फिस दोननाय जागोन फर्माव, आरो बेयो सरकारनि मोनसे रेभिनिउ बायदि खामानि होगोन। नोंथांमोना मिथिगौ, मोनसे गिदिर जोंहा रादाय दंबावो। मोनफ्रोमबो गावसुंथा हान्जानो, मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिपिएल सरकार फैयोबा 75,000 करि जोङो खनसे अनसुंथाइ होगोन, जाहाथे बिथांमोना मोनसे दाउनि फार्म खालामनो हायो, अमानि फार्म खालामनो हायो, बा थांनानै थानायनि माबा मोनसे राहा खालामनो हायो। जेबो जुदि मावाब्लाबो बेंकआव दोननानै बिथांमोना गावनि फिसाजो फिसालानि फरायनायाव रां नांगौ जायोबा बेनिफ्राय लांथ'नानै बाहायहैनो हागोन। न'खराव बेमार आजार जायोबा बिथांमोना बाहायथ'नो हागोन। दा बेबायदि जों मोनसे रांखान्थि जौगानायनि हाबाफारि लानो हागोन। फैगोन बोसोरबायाव जोङो बड'लेण्ड आवास जजनानि आन्दाराव गासै 1 लाखथा न' गोदानै जों होनाय जागोन। बियो पिएमएवाइनि बाहेरायावबो 1 लाखथा न' जोङो बेखौ होगोन। आरो बे न'नि थाखाय खुनु आइडि नाम्बार नांनाय जानाय नङा, खुनु जोंनो आधार कार्ड नांगौ जानाय नङा। जोंनि ग्राम सभाया गामियाव मेल खुंनानै सोर गरिबसिन मानसि बे मानसिनो होयोब्लानो बेखौनो बिटिआर गभर्नमेन्टआ गनायनानै बै मानसिनो न'खौ होनाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा आइजोफोरनि थाखाय मोनसे बड'लेण्ड आइजो आयग होननाय मोनसे जों बानायनाय जागोन। बेजोंहाय आइजोफोरनि मोन्थाय, आइजोफोरनि जौगानाय बेखौ रैखाथि होनाय जागोन आरो बेखौ गोख्रोङै हाबाफारि लानाय जागोन। लोगोसेयै जोङो जिहेतु बिसिडिसिखौ थानाय नंला, बिसिडिसिखौ बोखारनानै भिलेज काउन्सिल खालामनाय जासिगोन। भिलेज काउन्सिलाव जोंहा खाजोना खांनायनि आरो मोनसे गामियारि कर्ट बायदि बियो हाबा मावगोन। फिसा फिसौ दावराव दावसिखौ फोजोबस्रांनो गामियावनो खालामनो हागोन, थानायाव थांनांनाय नङा, कर्टआव थांनायनि नङा। जोबोद इजियैनो बेखौ गामि लेभेलावनो फोजोबनायनि मोनसे बेब'स्था खालामनाय जागोन। आरो बिथांमोना खाजोना खांनो हागोन, न'नि खाजोना, साइकेलनि खाजोना, बा गामियाव फिसा फिसौ बिलोफोर थायोबा बेखौ दाग होनाय, बेबायदि खामानि मावनानै बिथांमोना रेभिनिउ जेनेरेट खालामनानै गावनि ओनसोलनि जौगानायनि हाबा मावनो हागोन। बे भिलेज काउन्सिलाव आइजोफोरनि थाखाय 33% रिजार्भेसन जोङो दोननाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा जायफोर आइजोफोर जोंहा देरहानानै फैगोन बिटिआर गभर्नमेन्टआवहाय, बेजों लोगोसे 2 मिनिमाम आइजोफोरनो जोङो नमिनेटेड एमसिएलए केन्डिडेट जों होनाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा माइन'रिटि आरो इन्डिजिनियास फेथ होननाय मोनसे डिपार्टमेन्ट फैगोन। बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोङो मोनसे माइन'रिटि डेभेलपमेन्ट बर्ड दानाय जागोन आरो माइन'रिटि जोंनि सुबुंफोरनि गोख्रै जौगाथायनि जोङो खामानि मावनाय जागोन। आरो बेबायदिनो गोबां दंबावो। जोंहा मोनसे बिराद गिदिर रादाय दंबावो, बे जाहैबाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ गोदान मोनसे हानि खान्थि
मोनसे हा हुनि खान्थि जों लाबोनाय जागोन गोदान, जायनि गेजेरजों खा सायाव थानाय रायजोफोर, जोंनि हाग्रा ओनसोलाव थानाय रायजोफोर बिथांमोननो फाट्टा होनायनि जोङो बेबस्था खालामनाय जागोन। आरो लोगोसेयै जाय बिथांमोनहा, जाय न'खरफोरा हा गैजाया बिथांमोननो 3 बिगायै माने गोदानै हा होनायनि जोङो बेबस्था खालामनाय जागोन। दा बेबायदियैनो जोंहा गोबां मावनांगौ दङ। लोगोसेयै जोंहा मोनसे निति आयोग बायदि मोनसे जोंहा फसंथान जागोन। बे फसंथाननि नामा जाहैबाय बिटा, बड'लेण्ड इन'भेशन एन्ड ट्रान्सफरमेशन एजेन्सि, बेखौ खालामनाय जागोन। बेजों लोगोसे आरो मोनसे फसंथान फसंनाय जाबावगोन, बेनि नामा जाबाय बडफा, बड'लेण्ड डेभेलपमेन्ट पार्टनारशिप एजेन्सि। जाहाथे जोङो बायजोनि रांफोर, वर्ल्ड बेंकनि रां बा जोंनि CSRनि रांफोर बेखौ लाबोनानै जोंनि सरखारि रांजों लोगोसे बाहेरानि रांफोरखौ लाबोनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि आरो बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरनि माने गोख्रै जौगाथायखौ जाहाथे लाबोनो हायो, बिथांमोननि मोन्थायखौ जाहाथे जोङो फोलोमनो हायो, बिथांनि माने गांनाय उखैनायखौ जाहाथे जों फोलोमनो हायो, बेनि थाखाय जोङो UPPL हान्जाया मावनो थाखाय बे रादाय बिलाइखौ थियारि खालामनाय जादों। आरो बेखौनो दिनै एसेब्लाबो माखासे गाहाय जोंनि रादायफोरखौ जोंनि खौरांगिरि बिथांमोननो खिन्थानानै होनाय जादों। पृथ्वीराज नारायण देब मेसआ जोंनि सासे CWC मेम्बारमोन। बिथाङा जोंनि हान्जानि बेरेखा हाबाफोर मावबोबाय थादों थांनाय दान मोननै मोनथामसोनिफ्रायनो। गिबि बेरेखा हाबाया जाहैबाय, नोंथांमोना दाखालि नुदों जे जोंनि हान्जानि दैदेनगिरिफोरनाव बा हान्जानाव सोङालासिनो बिथाङा गुवाहाटी हाइकर्टआव जोंनि बिटिआर माने सुक्तिखौहाय बिथाङा केस होदों। बेयो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लाजि फोनांदों आरो जोंनि हान्जानि आब्रुथिखौ सिफायदों। नैथियाव बिथाङा जोंनि हान्जानि दैदेनगिरिफोरनाव सोङालासिनो, बिथांमोननि पारमिसन लायालासिनो जेब्लायबो खौरांगिरि मेल खुङो। बे जिनिसा बजबथाव नङा, बिनि थाखायनो बेबो मोनसे खारन। थामथियाव बिथाङा, नोंथांमोना नुदों जे बिथाङा मोनसे जिउ राहा लादों, जिउ खुंदों, जे जिनिसफोरखौ बिथाङा माने जोंनि समाजारि बिजोङाव फोसावो, जौ लोंनाय, गावनि बेदर जानाय, गावनि बहाबा थानाय, बेफोर जिनिसखौ बिथाङा फोसावबाय थादों। जे जिनिसा जोंनि पार्टिनि हेंथायैहाय माने खामानि मावबोबाय थादों। आरो बिथाङा माखासे नंथारै आरजाथावै बाथ्राफोर बुंदों, जेरै जोंनि दैदेनगिरिया गावखौहाय हिराचरनियाजोंहाय रायज्लायनो दैथायहरदों होननानै बुंदों। बिथाङा फोलादों, बिथाङा थगायदों, बे नंखाय। सासे CWC मेम्बारखौ गुबुन मोनसे हान्जाजों सावरायनो मालाबाबो थिनहरा। जोंहा दैदेनगिरिफोर दं, गोबां मुंदांखा जोंहा गिदिर दैदेनगिरिफोर दं, बिथांमोना थांगौमोन सावरायनांगौबा। बिनि बादैबो नोंथांमोना मिथियो, हिराचरनियाया मोनसे अबर'नि राजखान्थि खालामो आरो जोंनि हान्जानि दैदेनगिरिफ्रा बांसिनानो बर'फोरनि सोमावसारनायनिफ्राय ओंखारबोनाय दैदेनगिरिफोर। गथिखे मोननै मिरुनि सानस्रिजों गोरोबलायनाय माब्लाबो फैया। बिथाङा गुबुन मोनसे मिरुआव आरो जोंनि दैदेनगिरि बा जोंनि हान्जाया गुबुन मोनसे मिरुआव, बे गोरोबलायनाय मालाबाबो फैया। बिथाङा थगायदों, बिथाङा नंखाय बाथ्रा बुंदों आरो बियो हान्जानि माने बेरेखा हाबा मावनायनि थाखायनो बिथांखौ हान्जानिफ्राय माने दिहुनहरनाय जाबाय, अरायनि थाखाय बिथांखौ दिहुनहरनाय जाबाय। आरो आं बुंनो लुबैयो, बिथाङा सासे उन्दै मानसि, दासो 22 बोसोरनि सासे बियो लाइमोन। बिथाङा बे उन्दै बैसोआवनो माने जाफुंसारनायनि थाखाय जोबोद गुसुं लामा हान्थिनो नागिरदों। साक्सेसनि थाखाय बिथाङा सर्टकाट मारिनो नागिरदों। बेखौ खालामनो नाङा। बिथाङा सासे माने स्मार्ट मानसि, इन्टेलिजेन्ट मानसि। बिथाङा जुदि गोब्राब हाबा मावोबा आरो साक्सेस जानो थाखाय गावखौ बावसोमोब्ला हयथ' इयुनाव बिथाङा साक्सेस जालांगोन। नाथाय बिथाङा आब्रुथिजों सोलिनांगोन, गाहाम लामा हान्थिनांगोन, अब्लासो बिथाङा साक्सेसनि मोखांखौ नुगोन एबा जाफुंसारनायनि मोखांखौ नुनो हागोन। नोंथांमोननि जिथुनिखि बिसायख'थि रादाय बिलाइ, बेखौ माला फोसावगोन नोंथाङा? जोङो बे बिसायख'थि रादाय बिलाइखौ जोंनि बिसायख'थि फोसावनाय लोगो लोगो रादाय बिलाइखौबो फोसावगोन। मानो होनबा जोंनि रादाय बिलाइआ एकदम गासिबो थियारि जानानै दंखाजोबो, थाग थियारि जानानै दंजोबो। बेखौ फोसावनांसिगौल'। जोङो मोनफा मोननै सोरबा माबाफोर सुबुरुन दंबावोब्ला बेखौ सोसननो होननानै दिनै जिल्ला बा ओनसोल थांनानै मानसिफोरनि जोङो सुबुरुन लाहैदों। आरो माने आरजाथाव सुबुरुनफोरखौ बा गनायथाव सुबुरुनफोरखौ जोङो जोंनि रादाय बिलाइयाव सोसननानै लागोन। आरो बेखौ मोनसे रायजोनि रादाय बिलाइ
बे खालि जोंनि इउपिपिएलनि रादाय बिलाइ नङा, रायजोनि रादाय बिलाइ खालामनाय जागोन, जोंनि गरिब दुखिया रायजोफोरनि रादाय बिलाइ खालामनाय जागोन आरो बेखौ मोगथां महर होनो जोङो नारा नाथा नाजाथारगोन। नोंथांमोननि बे रादाय बिलाइयाव बर्तमान ड्राफ्टिंआव मोनबेसेसो माने फैदों आरो? दासिमाव 150टा रादायफोर दङ जोंहा। गोजोन्थों।